आंनि इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव नायगिरि नोंथांमोनखौ आङो बरायग्रोनाय थाबाय। आं नैबे समाव सानखाथियाव दङ। जों बयबो मिथिगौदि नबजित नार्जारिया दा जोबथा राउन्ड बा फाइनालाव सहैबाय बिथाङा। दा फाइनालनि थाखाय जोङो बयबो खेबसे आरोबाव माने बिथांखौ भट हरनानै देरहासार खालामनांगोन। दा नैबे समाव आङो बेवहाय दंफैयो गोबां जोंहा मानगोनां बिथांमोन दंफैयो नबजित नार्जारिनि न'खराव। गिबियावनो दङ इउबिपिअ बर' खौसेथि सुबुं आफादनि गलाघाट जिल्लानि मानगोनां गाहाय नेहाथारि मिलन रामसियारि बिथाङा दं। आरो दंबावो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म बिथाङाबो दङ आरो गोबां दैदेनगिरि बिथाङाबो बेयाव दङ। दा नैबे समाव आङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गलाघाट जिल्लानि मानगोनां गाहाय नेहाथारि दङ। बिथांनिफ्राय जोङो नबजित नार्जारि फंबायनि माखासे भटनि सोमोन्दै बिथाङा फोरमायहरगोन। आरो लोगोसे आङो बिथांखौ सोंनो नाजागोन, मानो होनबा बिथाङा मोनसे मन्दिराव थांना फैदों, जेखौ देवपानि मन्दिर बुङो नामा आदा? देवपानि मन्दिर। बे देवपानि मन्दिराव माने जि बियो बेनो जाफुंसारो। दा जोंहा आरो बेयाव माने थांनानै फैदों, नबजित नार्जारिनिबो माबाफोर बोर बिदों नामा? औ, आं दिनै नबजितनि जानानै मा देवपानिनि जा मन्दिराव थांनानै बिथाङा जाहाथे देरहासार जानो हायो, बेनि थाखाय दिनै बिथांनि मुङै आर'ज गाबबोदों। थ' जों सानदों, आसा फारिदों जाहाथे बिथाङा मोजाङै देरहाबोनो हायो आरो बिथाङा जोंनि बे गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि मुं लाखिनाय लोगोसे सारा आसामनि मुं लाखिनो हायो। बिनि थाखाय जों इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो लोगोसे गासै रायजो राजानि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाबाय। सिगांबो नोंथांमोना जेरैबायदि अननानै बिथांखौ भट होबोबाय थादों, देरहासार खालामबोबाय थादों। थ' दा जोबथा बिथाङा दा फाइनालिस्ट जासिगोन। बेनिखायनो जोबथा फिन गासै रायजो राजा जाहाथे बिथांखौ भट होनानै देरहासार खालामबावनो थाखाय दिनै रबिबारनि मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय 23 तारिखनि जुननि मोनाबिलिनि 9 रिंगासिम नोंथांमोना भट होनो हागोन। नोंथांमोना होबोबायानो थाखादों। बिथांमोननि भट होनाय मिस कल होनाय नाम्बारखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो, 9152915246। फिन बुंनो नागिरबावदों आं, 9152915246। बे नाम्बाराव नोंथांमोना मोनसे मिस कल होबानो नबजित नार्जारिखौ भट होनाय जागोन आरो बिथाङा देरहासार जागोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोना जाहाथे नबजित नार्जारिखौ भट होनानै देरहासार खालामो, बेनि थाखाय जों गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जों गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बिथाङा रायजो राजाखौ फिन खावलाय